गोजोन फुंबिलि लोगोफोर गोजांनाया अयथासार अरसो सायगासिनो दङ नै बेफोरबायदि गोजां बोथोर नालाय ना ओंखायनो अर सायदों तो जिखियानो जादोला मेन टपिकआव फैनि बिक्रम दैमारिनि माखासे आखाइ खबनाय ना रायजो राजाखौ सांग्रांथि हरदों सांग्रां जानो होदों बा हजाग जानांगौ हजाग माने सांग्रांथि जानो होदों तो जा बुंदों बे लेखाया बुंदों बेफोरबायदि फोरमायदों नायना लानि नङा होमबा एसे हिट जागोनदां आखाइ खबलायनाय नुदों माथो नङा होमबा सम समनो बिथांखौ बहाबा जेब्ला इलेक्शन खाथि सफैयो बाजार केम्पेइन खालामनायखौ जों नुनो मोनो बेयो जाहैबाय बिपिएफ पार्टी दोलोनि स्टाइल मालाबा गामियाव नुगोन माब्लाबा बाजाराव नायग्रोनि सोरबा गिदिर लिडार राजनीतिकनि गिदिर लिडारा होन संगठननि गिदिर लिडारानो होन लेखाया जेखौ बुङो बेखौ जोङो मावलांनांगोन जे 1500 कोटी दिया हल स्टेजआव थाखाबिलाक माने बे लेखाया जेखौ बुंदों बेनो जायो मिथिबायना बेनिखायनो रायजो राजाया हजाग जानांगौ दिनैनि बे बिजनी डिस्ट्रिक्ट यूथ बीपीएफ नि मोनसे जुथुमा जाना थाङो बेवहाय बीपीएफ आ माबायदि पार्टीखौ स्ट्रं खालामलांगोन बिनि गोनां खोथाफोरखौ रायज्लायनाय जायो आरो दिनैनि बे समावहाय नोंथांमोननि रायजोनि गेजेराव आं बेखौनो बुंनो नागिरदों गोबां सोंनाय फिननाय जाबाय थादों बिथांमोना सोंदों जे नोंथाङा दिल्लीयाव सासे बीजेपी नि दैदेनगिरि बिथाङा 1500 कोटी बीटीसीआव बा बिटिआर नामाव हरनायनि खोथाखौ नोंथाङा मानो बुङाखै एक्स एनडीबी फोरा साख्रि मोननायनि खोथाखौ मानो बुङाखै बिब्दि सोंदों आरो दा नोंथाङा बुंनाय बायदिनो दा आङो नोंथांमोननि गेजेराव नैबे लेखाखौ आं होनो नागिरदों जोंहा भारतनि प्रधानमन्त्री मानगोनां नरेन्द्र मोदी सार बिथाङा थांनाय नभेम्बरनि 15 नभेम्बराव मोनसे खोथा बुंदोंमोन बिटिआरनि मुङै 1500 करोड़ बिटिआराव हरनाय जाबाय होननानै बिथाङा बुंदों नंगौ बिथाङा सैथो खोथाखौनो बुंदों जोङो नुदों बिटिसिनि बाजेटआव बा बिटिआरनि बा बिटिसिनि एसेम्बलियाव जों मोनसे बाजेटखौ नुनो मोनदों नोंथांमोननो आङो स्क्रिनाव होनाय जागोन 2020 आरो 21 मायथाइयाव गमामायैनो बिटिआर एकर्डनि मुङै 250 करोड़ बाजेटआव हमनाय जादों बे लेखाखौ नोंथांमोननो होगोन बेयो जाबाय 2020 आरो 21 मायथाइयाव 250 करोड़ हमनाय जादों आरो बेयो मुङा जाहैबाय मेटसिं CR2 बड' पीस एकर्ड 2020 मायथाइयाव एकर्ड जानायनि मुङाव बाजेटआव स्टेट आरो सेन्ट्रेला 225 करोड़ हमदों नाथाय बे फैसाखौ 2020 आरो 21 मायथाइयाव बाहायनो हायैयाव आरो 21 बोसोरसिम 21 मायथाइयाव बिसोर बेखौ माबा खालामना यूज खालामनो हायाखै आरो फिन बिथांमोना 21 आरो 22 2021 आरो 22 आरोबाव 200 करोड़ बिथांमोना बाजेटआव हमदों बेखौबो बिथांमोना बाहायनो हायाखै खोथाया सैथो बिथांमोना बाजेटआव हमदोंमोन मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै बाहायनो हायाखै बाहायनो हायैनि थाखायनो बिथांमोना फैसाखौ बिटिसिआव डेभेलपनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चारनि मुङै जे मावनो हायाखै पैसाটো बाजेटे धरिছিল বুলি কৈছো ইয়াতে বাজেটে লেখা আছে 2020 সনৰ 20 আৰু 21 সনৰ মানে মেচিং শেয়াৰ টু বৰ্ড অফ পিস একৰ্ড মানে 2020 সনৰ যে একৰ্ড হৈছিল ইয়াৰ নামত বাজেট ধৰিছে 250 কৰোড় কিন্তু তেখেতসকলে ইউজ কৰিব পৰা নাই ইউটিলাইজ কৰিব পৰা নাই ইউটিলাইজ কৰিব নোৱাৰাৰ কাৰণে আকৌ আৰু 2021 আৰু 22 সনৰ তেখেতসকলে আৰু 22 ডৰ ৰাখিছে तथापि आरो यूज करियो पारा नाय दा बेखौनो बुंदों रायजो राजा गोनो गोथो जादों फैसाखौ हमदोंमोन बाजेटआव होदोंमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा
बाहायनो हायाखै दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों जोंहा नरेन्द्र मोदी सार बिथाङा बुंबाय जे बिटिआर एकर्डनि मुङाव गोबां एक्स एमडिबिफोरा साकरि मोनजोब्बाय होननानै बुंदों नाथाय बिथांमोन आखाइ खबदों दे बिटिआर एकर्डनि मुङाव 400निबो बारा एक्स एमडिबिफोरा साकरि मोनबाय बेसिम मारै साकसन दे দেখছেন ভালো নেছে না এজন্য চাকরি পোৱা নাই বিটিআর একর্ডनि মুङाव 1500 crore ফিচার হরবাই নাथाय ফিচারা फैयाखै बेसिम मारसिन ভালো নেছে না কিন্তু পয়সা পোৱা নাই बाजेटआव दङमोन जिरो अब्ला नाय आखाइ खबनो जोंनि लिडारा स्टेजआव हायो नाथाय बेयाव जेबो गैया याते एको नाय 1500 कोटी पठायजों लोगोसे हाततानि मारिसे पुरा रायजोफोरा हान्थि पाइसे स्टेजआव थकाबिलाखौ কৈছে যে 1500 कोटी দিয়া হল स्टेजआव थकाबिलाक मारिसे ভাল টাকা পাইছে ना जिरो दा बेनिखायनो बुंदों जोंनि रायजोआ खोनासं बे लेखाया जिखौ बुंदों बेनो जायो मिथिबायना बेनिखायनो रायजो राजाया हजाग जानांगौ सोरबा गिदिर लिडार राजनीतिकनि गिदिर लिडारा होन संगठननि गिदिर लिडारानो होन लेखाया जिखौ बुङो बेखौ जोङो मावलांनांगोन बेनिखायनो जोङो खावलायदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाफोर मावनो नागिरदों थिगानो दङ नाथाय थकायनायजोंनो दिनै समखौ दिनै बारलांहोदों आं एक्स एमडिबिनि खोथाखौ दिनै बुंला আজি মই एक्स एमडिबिनि কথা নকওঁ बिराद दुखर बिखय আজি रंजन दिमारिर जितु हियारिं আছিল এই ৰেজেক্ট হৈছে তাৰ কাৰণে একো নকওঁ পিছতহে মই কম এইখিনি কৈ মই সামৰিলোঁ থ্যাংক ইউ